खामफ्लाय नाङा लादेन बायदि दारिखौ लाबाय थानोसै ओमफ्राय मा मा मावसोदो दिनैलाय जि मालाय हन्थाव खामानि मावसोदों हनै खामफ्लाय लाबोनि आं र' हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि नैबे ब्लगाव फिन खनसे बरायबावबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायगोन होननानै आंनि बोराया दिनै न'आवनो फिसा फिसौ खामानि मावगासिनो नोंथांमोनहा बेखौनो शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर आरो लोगोसे आं मा खालामगोन आंनि बोरायखौ दारि सिनखावनो नागिरदों आं लोगोफोर नोंथांमोनहा बिदिब्ला नायलांबाय थादो अननानै जोबजासिम दारिया दारिखौ सिननांसिगौमोन ना नोंनिखौ लावद्रायबाय फिसालाया बेजोंनो सिनगोन जों दारिखौ इसिनि गोलाव जाबाय दारिखौ सिननानै होगोन होनमारदों दिनैसो नुदों सिमा दं खोमा सिमाफोर बिदिनो साइडनिखौ सिना दारिखौ हास'नि नायगोनसो थिनासो नायगोन हासुवा नायनोसै बोरो हासुवालाय थिनोङा हासुवा थिमा दं माथो थिमा दं खोमा हासुवा नुवानो नायनो रोङा इयो नुदों र' हायालाय इयो माबासो दं खोमा नै थिमासो दङ थिमासो दङ मानो लाबाय थादों दारिखौ मानो लाबाय थादों हाना हानिसो हाया र' हाया नै देमारगोन आं सिनजामारला आयु सिनजाबानो जायोहाय मा